बाजै हटेल गोदानैहाय आइएसबिटि बिनि सिगाङावहायनो दङ ओमफ्राय गोदानैहाय जायफ्रा चिरांनि क'क्राझारनि बिथांमोना जाफैनो हागोन गोदानै नैबे बेबो बर'निनोखा बिगोमायाबो बर' आरो सोर बे नायनि जाहैनि एसे टेस्ट बाजै हटेलनि ओंखामखौ पापर फैजेनबाय दालि लाफा अनला नै लाब्रा सबाय दालि दाबुंसो ओंख्रि गोबाब लोंग्रोना नायनोसै आं हाला लाफा गोबाब गोथावानो जादों बाजै हटेल गोदान खुलिदोंना बाजै हटेल बिसोर दुनियाखौ फुंनिफ्राय बिराद असाइसल' होनबोगासिनो दं दे मोनजादों नालाय एसे अमा बियो जलफि बाथोन बहुद बुस्थु दंबावो आरो मा मोनफैबावगोनथाय नै नांगौ होदो जायखिया सामब्राम फैबावबाय ना खर' ओमफ्राय बेयो ना बाथोन मोननै जानोसै फंबाय नों ओइ फंबाय मोननै जानोसै मा जिनिस वा दानिया नै एम्फौ जानो लुबैनानै हाला आरो बिदि साजायनानै होयोब्लाथ' सारमोनबो दं सबाय ओंख्रि ओमफ्राय केटसिननि गेजेरावबा हले बिराद क्लिन दे गुबुन हटेलनि केटसिना ना ओंखाम संग्रा बा माबा माबिफ्रा बिराद लेथ्राया थायो खिन्थु नैबे जायगाना बिराद साफा नै ओमफ्राय बेजों मा मैगं आच्छा बे थुरसि सुग्रा माबा सुग्रा होनाय दंबावखायो गोखा फिथाइ हानानै दोनबावदों ओमफ्राय सारायाथ' एभेलेबल नायाबो थिगैनो दङ क्लिन दं सोरो मा ओंख्रि संखो नोंहा मायाव हा लाजिसे नाखि हा लाजिबावो निरामिसखौ नों बानायजोबो ना मा निरामिसखौ ओमफ्राय नोंहालाय हा लाजियो ओंखाम संग्रा केटसिनखौबा हले मानिबा आरोखि साफानो बे मा सबायनि ना दाउ सबाय ना मा अनलि सबाय गोजा आच्छा बहानि थफ्ला नारजि सफैदों नै मैगं सायग्रा बा माबा मोनसे सायग्रा बे जाबाय मेन रड आइएसबिटि हाइवे रड बे डाइरेक्टनो नै लायथो एटाच क'क्राझार थांनो डिमापुर थांनो बहाबा थांनोब्ला नैबे जायगायावनो मोनगोन आरोखि नर्थ इस्टनि बासआ बावहायनो मोनजोबगोन गोजान दामि बिलाथि गारि बेफोरबायदि आरोखि मोजांबो ओमफ्राय पार्किंफ्राबो एभेलेबल दं एनि टाइम फैगोन आरोखि बावहाय बोरैबा जुम बाजुमनानै आच्छा इलेक्ट्रिक ओमफ्राय रेड बास माने गभर्नमेन्टनि बासफ्राबो थायो आरोना ओरैहाय गभर्नमेन्टनि बासफ्रा एसटिसि गारिफ्राबो थाजोबो ओमफ्राय बिनिफ्राय बैयो औ ओइ बारनानै एकदम लास्टनिया ना लास्ट नङा बै बारनानै बैयो आच्छा बिनि बारनानै जोङो प्राइभेट बास मोनगोन माबा मोनगोन क'क्राझार ओमफ्राय नैबेवहाय नर्थ इस्टआव खारग्रा माने गभर्नमेन्ट बास आरोखि ना एसि नन एसि सोर बहा थांनो गोसो मिज'रामनो त्रिपुरानो बहाबा थांनो गोसो बेयाव मोनजोबगोन आरोखि बेफोरबायदि ओमफ्राय नै हाइवे रड देरहासारा जोंनिया मा खालामखोथाय हटेलखौबा हले आं मानिबाय गोथावखौ गुवाहाटि टाउनाव बेफोरबायदि ओंखाम ओंख्रि गोथाव मोनजाया माब्लाबाबो ओंखायनो दिनै जाफैबाय अमा बेदर गोरान बेखौबो जाबाय ओमफ्राय साम' अनला ओंख्रिया मथथे मस्लाया टटेलि खम गुवाहाटीनि आइएसबिटि ओनसोलाव जायफोर दङ ना
आइएसबिटि ओनसोल ओरै हाजोआव थानाय हरै बे थानाय हाजोआव थानाय बर'फोर फैनानै खनसे जाफै टेस्ट लाफै बास एन्दा मजाखौ मोनगोन न'आव संनो बादलायगोनसो ओंखाम ओंख्रिखौ संनो जानायाथ' जाबाय मोनासि समाव ना बै बे खनायाव मा मोनो मोनथिबाय अमा हांनाय थांनाय मोनासियावहाय अमा हांदोंमोनदां आं खोन्थानि जायगाखौ नै बेबो नुबोदों ओमफ्राय आइएसबिटि गेट नै बेफोरबो नुबोदों जेसेबां दङ नै मोजां ओमफ्राय जानानै मोजां नांदों ओमफ्राय जायफ्रा क'क्राझारनिफ्राय जोंनिया गारि गाखोबोयो फुंनि 6टा 7टा बेफोरबायदियाव गारि गाखोना फैयोना बिथांमोना ओंखामबो उखैयो बा गोबांनो गसाइगावनिफ्राय फैयो क'क्राझारनिफ्राय फैयो बङाइगावनिफ्राय फैयो सापागुरिनिफ्राय फैयो नङा होमबा जेब्ला आइएसबिटिआव ओंखारगोन अब्लानो बाजै हटेला बबे खोन्दोआव होनना होमबानो डाइरेक्ट खोन्थागोन ससे थाबायनानै थां होनब्लानो खोन्थागोन ओमफ्राय नैबे बाजै हटेला रावनिबो नङा बियो बर'निनो बिगोमायाबो बर' खुनु हारसा थारसा बिनि नङा बर' ओमफ्राय जानायाबा हले नोंसोर सेकेन्ड टाइम जानो फैफिनगोन फार्स्ट टाइम जानायनानै आरो सेकेन्ड टाइम खनसे जानो फैफिननो गोनां जागोन ओरैबायदि सलिड जादों अबस्से गावबागाव बिसिफोर संनाया गोथावसिन जायो बयनिख्रुइबो थावसिनाव बिसि संनायफ्रा थावसिन जायो खिन्थु गुवाहाटि ओनसोलनिया रासिन गुवाहाटि ओनसोला मस्ला मस्लिफोरखौ बारा होना जायो खिन्थु नैबे हटेलाव बा मस्लानि खम जेरैबो थावबाबो खम जागोन गासिबो बयलबो मोनजागोन मालाबा सिजन बाय सिजन बोथोर बाय बोथोर ओंख्रिफ्राबो सुपार बिदि फैयो अभार ब्रिजनि गाहायावनो नुगोन थ' बिदिब्ला ब्लगखौ बेवहायनो दोनथ'बाय बाय Bye.